सांग्रं सालो बुबागरा बिरबिक्रम किशोर मानिक बाहादुरनि फिल सारा चिथाम आचेमा सालनो रगै हास्तेनि जुदा जुदा थायो बालायजाखा सांग्रं सालनि फुंगो आगरतला उजयंत पैलेस बेसकांगो महाराजा बिरबिक्रम वेलफेयर सोसाइटी बाय लुआजिजाक पांडावो बुबागरा बिरबिक्रम किशोर मानिक बाहादुरनि मांगप्लिओ खुमरुई बरम रेखा बुबागरा प्रदूत किशोर मानिक देवबर्मा ते राजमाता जतन खुंगा जों दिनै अरा जतन मिलिवै पावखाय दल खायलै सपायलाय गाचिनि नुयं मा बुसकांगो चिनि बुबाग्रा बिरबिक्रम मानिक बाहादुरनि 113 दङ आचेमा साल बालायनायनि बागै तो अ आचेमा साल आं साना मुसुङो जे दाखोनो जारा बालायलाया दाखोनो आसुक दंखो दाखोनो नायसिनिं दंनाय दंखो बरं आं साना मुसुङो दखाय पालखाय दाखोनो लेरियाखौ बालायलायदि आरो तिनि न सालनो केमनि गाना चिदि बासाय मांखाय बुबाग्रानि बार्डेनि बिनि बार्डेनि उपलक्षे ते बुचिन बागै जानाय आरो आबो बादे तिनि निचिनि जेता सामुं हुंके जोंरो खुंबमा परे सुनलां थांलायनाय जेता तुइजों कयेकदिन एकदम जुद्ध रलायमा हायकै एमसीओ थाङै लामासिमसि साबाय मा खायखौ आबन बागै बेलाय बुखाता खुन कस्त नांजाब दङ तो आरो थाङै खुंबक लायनाय बगलायमा परे चिनि जेता सोसाइटि न हयते सामुं आबो हुंके चारटा आश्रम भिजिट खायनाय आबो भिजिट खायो आरो चामुं नुमुं दै चेराय रंनि लेखा फरानि बय खाता कलम दलायजांनाय आबन परे जों आरो पायो एडिसिओ जेहेतु नागा साइमांखा जे आरो बुबाग्रा बिरबिक्रमनि स्टेचु खुलुक जानाय होनै तो आरो थाङै खुंबकनाय जों आबन परे रिटार्न खाय अर तेसे सानजाव फायगा हिके अर बुबाग्रानि फटो बुसकांगो जों को सकलायनाय आबो परे बाजि सकनाय आबन परे जारा टाउन एरिया व नक नुखुंगुरि इन तंनाय रंनो चामुंया फरना हरनि बागै ताई जत तो साइमांला रिसेंटली न काइसे गतनांखा जेटा नुयंमान आं साका दिना तांगे खुलुग जायगा आंचिनि सरकारनि हयते बिनि आचेमा सालो जों बिसिङो ताम पालन खायमेया हना आबो तो रुलिया बाट दुइ तिनि बुबाग्रानि आचेमा सालनि उपलक्षे दुइटानो हयते छयटा जरा फ्री दङ नरो जतन फायदि फायबाय थांगाय बुबाग्रानि फुटो जाक दङ अबनो किचा याक जुल फायै खुलुमै बुबाग्रानो सन्मान दजाक बायदि ताई आबन बादि ते सानाम जों बुसकांगो जेहेतु अरा जोंनो खा चिनि बुबाग्रानि स्टेचु गुरै गाचा स्टेचु गुरै आं मानि नाखा द आं ताबो नर्दि तो मुचुङो नरो नानि द ठीक আছে आं नर्दिबो हुन छालिया किन्तु बुसकांगो जेटा खाली जागा दङ ठीक नु आं मानि बुसकांगो नरो फायके नुकनाय तो अ जागा खाली ताखुनो कुनो खलाय जायगा फतो आं साना मुचुङो जारा पावर ती आसु तंनाय बा जारा ओ प्रोजेक्ट ती आसु तंनाय बंनि जतनि खाने आनि कबुमुं जे ओ जागा बुबाग्रानि स्टेचु आसु रंनां तो टाउन आगोतल एरिया व कुनो जागा बुबाग्रानि स्टेचु गुरै तो आनि मुचुमुं जे आगोतल एरिया व काइसा ओ हमो हाय जागा व बुबाग्रानि स्टेचु आसु रंनां तो ते आबोनि बादे फायनाय बुसकांगो आं बुबाग्रा संनि सिमलांनि बागै आं सामुं तांनाय आबन बादे तिनि तो फाय मानजा फैगासिनि बुमा बदल सं बर' आनो सागा जे नाय नोंथांनि जोंनि लगी दङ जों जत रकम माने सम्पदनि लगी दङ हयतो बं आमन बागै आं बेलेग खेबंना हामबाय मारुवा तो फायनाय बुसकांगो आंते बुरा खाताबो जेहेतु बायसं सागा जे आनि लगी दङ होनै तो आं नायो तेबो जारा तंनाय खोता खनो बुबाग्रा संनि बागै बा बुबाग्रा सं सिमलां बागै खायना मुचुंनाय स्वयं निजेनो साक साक अ हानि बुसानि वानसु तंनाय र फायदि आनो लगिर फायदि जों फायनाय 2022 जों कुनो एमसी नि थानि जाते थाङै परमिशन नायना उंथु आम हायके जों आसिमलां खायनाय आबोना मैडम सन
taklay bisi bai taklay bisna norok bubagrani asema salno bisi bisi borom ri halai এমনি চিনো হোস্টেল তো 2004 রেজিস্টার হেপান जों 2008 नि सिम स्टार्ट खाइजा तो आफरो हंगाय जों जेहेतु चिनि बोसराय रंग तुइ परिनानि सिमिंसे लामाना तो आफरो जों जास्ट बुबाग्रा नासायमा सालो गार्जेन दङ रिंगे सावो आम हाइके मा 2-3 बছর काटिमा परे नुजा खताम परायनसि साइमिया जे बुबाग्रा बीर विक्रम बाहादुर देवबर्मा जे चिनि लास्ट अ हानो राजत्व खलायलायनाय चिनि बुबाग्रा दंमानि हनै साइसिमाया साबो तामो आसो बिसाफोर संगाय साथे जों वान सुक्लायका जेना जों अर सिमिं दंगुय अर सिमिं साइ दंमा बाय इंया जों गामि थाङै चिन बरंते बिसारना ना तेब साइमानना नांथनै आबुन परे हिदाय जों जेभाबे मानो जेखाने सुजुग मानो चिनि बरंनि गानाव बासानानि चेष्टा नाखा हयतो बंनो माने खिनै रुवै जाजांनाय रुवै फानो जत रकम मानो जों जतनो खलायका आबुन परे थानाय 4 বছর 3 বছর রানিং চলি দङ जों वानसुका जे ना पाराव तो जों पिरि दङ ठीक आसे बाट आगरतला एरियाव से साइमियाखौ हनै तो आगरतला एरियाव जों तिनि तो सराय रकमनि बगे रेलि खालिया जेतु कोविड नि परिस्थिति एमने अरन होते सिमलां तो रेलि खायथानाय बाट आगि हिंगे जों पुरा फुङा सेरिछि आनि जत सरायनो तुबुय आरो अंको चिनि इन्द्रनगर हस्टेल नि सिमिं अर हिमि फायव जों बुइ साइमान तो बुइ नुक हनै खामबाय खुंबाय के बेलुन बाय आकुबाय के फेले अर पालिलाय दंबाय प्राय 10-12 বছর রানিং চলি नंनि मथानि बिसिं दैतो बिसि बुरुम पालाय जागाय दङ बिसि बुरुम नंनाय अवेरनेस खायमा नक दङ दाखलाय बिसि वाला नरक आसायमा सालनो बाहायके नाहार नंग नाहार मु दाखलाय सालो तो नाहार मु साना थांगाय तो जेहेतु ताबुक परायनो जतन पाललायो जागा नुजा दङ तो आं मानसुको आं पालाय माने बिसिङो सिमिं दंखाय आनि इंडिया सिगां आनि सिमलांनो से खलायना नांगो तो तेबो दल खाय कुरुं कुसुबाय खालायले ते बुखा दंथंनाय ते बुखा फियंनाय जेना जों ताबुक तेबो थानसांलाय दंलाय चिनाबो खुंनानै बो दंलाय जों ताबुक ते थानसां अंलाय दंलाय हने तो जारा ताखनो सिसाया आचुया मोबाइल सिमिं नायलेखाय गनो दुरावो बायखा साल थांगो दिन थांगो बायो हने वान सुनाय रं नां बेलाय सानांगो जों अबो हाया जों ताबुक जुदि रमै गलां थांमाया हंगाय चिनि मुकुमु रंनो चिनि गरंनो श्री सिटिनि मुकुमु दंलाय मानो रमै गलां थांमाया हंगाय जों ते कुनु गलां नांला खाचिनि फ्यूचर नि जेनेरेशन नि बागै आज के दिन में क्या होना चाहिए और आप आजकल के साथ मैं यहाँ से दशमकामी से खुमुलुम के बाद अगरतला में स्टेट गवर्नमेंट का एक प्रोग्राम, उसके बाद जमथ्रो के बाद किला के बाद काकरचल। अब अगर जिस लोगों को महाजा के नाम को करना है तो मैं अपील करता हूँ कि आप लोग भी थोड़ा अपनी तरफ से कुछ कीजिए। मैं अकेला 5-6 जगह में मैं अकेला आज जो स्टैचू भी लग रहा है खुमुलुम में, मैंने गवर्नमेंट का रुपया एक भी नहीं किया, अपने पॉकेट से मैंने ये स्टैचू इंस्टॉल किया है क्योंकि मैं नहीं चाहता हूँ कि जो पब्लिक का पैसा है वो स्टैचू में तो मैं ये सब कर रहा हूँ। और उसका गवर्नमेंट आईसीए डिपार्टमेंट क्या कर रहा है रविंद्र भवन में, इसमें आपको भी बुलाया होगा और खुमुलुम में भी, तो ऐसा ही होना चाहिए या फिर और भी अच्छी तरह से पालन करना चाहिए? देखिए मुझे सबसे इम्पोर्टेंट चीज़ ये लगता है कि महाजा बीर विक्रम के नाम में स्टूडेंट्स के लिए एक स्कॉलरशिप फंड होना चाहिए। अगर महाजा बीर विक्रम का एक सपना है तो आगे इसमें महाजा बीर विक्रम ने शिक्षा को बहुत इम्पोर्टेंट किया। अगर महाजा बीर विक्रम के नाम में था जिसने आज से 100 साल पहले सबके लिए सोचा, वही है मैसेज। One must think unitedly for the security of the country, of the state, development of the youth, things that will help us to become important state in the northeast also. And I think there was only one Maharaja Veer Vikram who was born in their times. The whole family, in fact, I shouldn't say it, but right from Maharaja Veer Chandra's time, they have all been there as great democrats. Ravi Thakur, of course, was first discovered by Veer Chandra Maharaj, then Radha Kishore's friend, then Veerendra Kishore Manikya, then
Vikram to give him the title of Bharat Bhaskar, the first recognition in the country, helping out the famine, helping out people, fought for both the tribals and the non-tribals, for Adivasis and the refugees who came, and the local, our people. So that is true democracy. Everybody lived together happily. One happy family. मैडम आज No से more politics.